long live. Governor Vasundhara, long live. Long live, long live. Bhagat Governor, long live. Long live, long live. UPPL, long live. Long live, long live. UPPL, long live. Long live, long live. Bhagat, long live. Long live, long live. 2024 मायथाइनि जोबथा सान 31 डिसेम्बर आरो गाबोन 2025 मायथाइनि सेथि सान एबा गोदान बोसोर आरो बे गोदान बोसोरनि साफ्रोमबो जोंनि बिटिआर बासि आरो लोगोसे बुहुमनाङैनो जेसेबांखिनि सुबुं माहारि दं गासैनिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनाय आरो मोजां मोननाय आं बावहरबाय। जों दिनै धोनस्रि समस्ति हिसाबै इउपिपिएल दोलोनि मोनसे कमिटि बेवहाय जोङो आफाद जुथुमदोंमोन आरो बेहाय जाहैबाय स्पेशली जोंनि आइजो गांखं आरो लोगोसे लाइमोन गांखं बेनि पूर्णांग भाबे जोङो आफाद जों दाना लादों आरो लोगोसेयै जोंनियाव गासै प्राइमारि बडि हिसाबै माने 13 प्राइमारि दं आरो बे 13 प्राइमारिनिबो जों दिनै सम्पूर्ण भाबे पुरा जोङो कमिटि जोङो दाना लानो हाबाय आरो बे दाना लानो हानायजों लोगोसे जोङो खोब गोजोननाय मोनदों आरो जाय बिथांमोना दिनै गोदानै बिबान मोनबाय गोदान गोजाम गासै माने जोंनि मावथिफोरखौ लोगो नांनानै जों जि प्राइमारि कमिटि लोगोसे वमेन आरो इउथ जोङो आफाद दानानै लानो हाबाय बिथांमोननि टीमा खोब मोजां जादों आरो फैबाय थानाय 2025 मायथाइयाव बिथांमोना मोजाङै मोजां खामानि मावनो हागोन बेखौ जोङो आसा खालामनो हादों। मानो होनोबा जेसेबांखिनि दा जोंनि प्राइमारि कमिटि आरो इउथ आरो वमेन बिथांमोनहा कमिटि हिसाबै लुबैनाय बायदि प्राइमारिया लुबैनाय बायदिनि जों बेखौ दानानै होनो हादों आरो मानो होनोबा जों दिनैहाय इउपिपिएल दोलोनि जाय गाहाय बिथां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जि इउपिपिएलनि जि बिटिआरनि जि सरकार बे सरकारनि मावनाय दांनाय खामानिखौ नुनानै जोंनि जेसेबांखिनि कर्मिफोर दं बिथांमोनाबो खोब गोसो गुदुङै खामानि मावनो हानाय मोनसे साहस मोनदों आरो रायजो राजानिफ्राय हेफाजाब मोनदों आरो बेखौ लानानै 2025 मायथाइयाव बिनिफ्राय आरो बांसिनै जायनि दा गोदान कमिटिफोर दाना लानो हाबाय बिथांमोना मोजाङै मोजां खामानि मावलांनो हागोन जों बेखौ आसा खालामनाय थादों आरो बिथांमोनानो जिहेतु माने प्राइमारिनि जानानै बा जोंनि समस्तिनि जानानै खामानि मावहैगोन जों बेखौ आसा खालामबाय आरो गासैनिसिमबो आङो गोदान बोसोरनि 2025 मायथाइनि आङो हामग्लायनाय मोजां मोननाय अननाय गासैनिसिम आं जासिहरबाय गोजोन्थों। दिनै बे 2024 मायथाइनि नैबे जोबथा अक्ट'खालि दिनै इउपिपिएल पार्टिनि बरिगाव प्राइमारिनि आंखौ जि आफादगिरि बिबानावहाय दायित्व होबाय आरो दिनै आं बे आंनि दायित्वखौ मोननानै आं गावनो माने रंजानाय मोनाखै थारमाने आं एसे सिन्ता नांदों बोरैहाय रायजो राजाफोरखौहाय खौसेथियाव लाबोनानै माबोरै मावलांगोन आं बेखौ गिदिर सिन्ता खालामदों आरो जिथु आं दा दायित्व मोनबाय आं हाजासे गावनि वार्कारफोरखौहाय लोगो लानानैहाय आं बेखौ पार्टिखौ सिगाङाव लांनो थाखाय आं आवगायनो थाखाय आं गोख्रोङै नाजागोन आरो मावलांगोन जाहाथे इयुनाव जोंनि बे इउपिपिएल हान्जाया नैबे 25 मायथाइ जिथु इलेक्सन दं बेयाव देरहासार जानानै जों जे रायजोनि थाखाय मोजां खामानि मावनायाव बाहागो लालांनो हागोन बिनि थाखाय आं जागायजेननायनिफ्राय आंनि जेसेबां टार्म्स थागोन बेसेबांहालागै आं गोसो मोदोम जिउ होनानैहाय मावलांनो थाखाय आं नाजागोन आरोखि।